बिथांमोनानोमोन आं बेखौ सनमान खालामो आरो बे हाखौ लाखिनायनि थाखाय बिथांखौनो मोनखोना हामबाय होनो थेवबोले जे बिथांमोना बे हाखौ फाननांगौ बे खोथा नङा बेयो मोनसे रायजोनि हा बेयो मोनसे संगठननि हा जों मोनसे आं जोबोद दुखु मोनदों मोनसे खोथायाव जि खोथायावनोखि जोंनि दिनै 36 बोसोर नांनायनि बिनिमयाव जों जेबो नुवाखै बेनिखायनो जों बिराद दुखु मोनदों जों सानदों बिथांमोना जोंखौ सानदों बे हाखौ गावसोरसो फानखोमाना जादों आरो नाम ट्रेन्सफार खालामखोमादों बिसोर सानदों जोंखौ हाखौ फानना जासिगोन होननानै किन्तु जों बे मालाबाबो जों बेखौ सानाखै आरो जों हाखौ फानखोमाया आरो फाना बे संगठननि हा जों 36 बोसोर नांनायनि बिनिमयाव बर'नि जितु जारिमिन बेखौ जों गोबां खोथा सिन्था खालामनानै जों दायो बे हायाव बे जायगायाव जोङो मुंख्लं खाम्फा मोनसे गिदिर गायसननायनिसो जों थांखि लादों आरो बेखौ भबिष्यतावबो सोरबा ग्रीन भेलियाबो सोरबा एनडिपि सारानाराबो रावबो फाननो हायो ओरैबायदि पर्यायाव जों बे हाखौ लांखाबाय आरो बेखौ उनावबो हानाय नङा बेनिखायनो आंनि लोगोफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना जि फैसा लाबाय बे नोंथांमोननि खोथासै आरो नोंथांमोना गले गले जोंखौ बेबायदि दिगदार होनो नाङा खारन जों बयबो लोगो हिसाबैनो नोंथांमोनखौ जों लोगो हिसाबैनो साननानै रोङामोन नोंथांमोनखौ जोंसो केस होनांगौमोन नाथाय उल्था नोंथांमोनासो जोंखौ केस होबाय जोबोद दुखुनांथाव जों नोंथांमोना जोंखौ जिबायदि खालामबाय जों माने जोंथ' नोंथांमोनजों बुलायाखै नांलायाखै नोंथांमोना बुलायनाय एटेम्प टु मार्डार केस होदों जोंखौ बुलायदों होननानै जोंखौ होदों नाथाय जोंथ' बिदि खालामाखै जोंनि ताला बुफायनानै माल खावनानै लांदों होनदों नाथाय बिथांमोनासो अफिसाव थायोमोन बिथांमोनासो अफिसाव जिरायोमोन बिथांमोनासो तास गेलेयोमोन बिथांमोनासो जौ लोङोमोन बे अफिसाव जायनि थाखाय जों अफिसाव फैयामोन बिथांमोना दिनै आरो बेबायदि गावसोरनि सेल्फ सार्थआव बिसोरो दिनै गावनि पकेटनि थाखाय बिसोरो संगठननि हाखौ फाननो गावसोरासो जुजा खालामदों जोंथ' मालाबाबो फाननो सिन्था खालामाखै बेनिखायनो आं गोलाव खोथा बुंलिया आं लोगोफोरनि सिगां खावलायनाय मोनसे नोंथांमोना बेबायदि आरो जों लोगोनि खाथिराव जायफोर सिनियर मानसि बिथांमोनखौ जों हदाय सनमान होबोदोंमोन आरो नोंथांमोना जोंखौ गले गले बेबायदि दिगदार होनो नाङा बे बर' हारिनि नामावनो थाथों आरो बेखौ जों मालाबाबो फाना बेनिखाय आंनि जोबथा खावलायनाय खुलुमबाय नोंथां निउस मिडियानि जाय निउस मिडिया जोंनिहाय बाव करेसपन्डेन्ट जों खालामफैदों गिबियावनो आं जोंनि जितु प्रब्लेम बे प्रब्लेमफोरखौ आं निउस मिडियानि गेजेरजों बिबुंथि लाखिनो सानदों बेनो जे जोंहा 2004 मायथाइयाव सारेन्डार एन्ड बि वेलफेयार एस'सिएशनखौ जों गायसनदोंमोन गायसननायनि गिबि खारनानो जाबाय मा जोङो सारेन्डार जानाय लोगो लोगोनो जोङो सरकारनिफ्राय जेरैबायदि अनसुंथाइ मोननो गोनां दंमोन जितु सरकारा दिनैहाय सारेन्डार जानाय लोगो लोगोनो जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना एसुरेन्स होदोंमोन ना जेसेबां जों सारेन्डार लोगोफोर दङ बिथांमोनखौ ज' खालामनानै दिनैहाय जों 2004 मायथाइयाव मोनसे बे अल सारेन्डार एन्ड बि वेलफेयार एस'सिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दानाय जादोंमोन आरो दानाय लोगो लोगोनो दिनैहाय जोङो ज' जिरायनो थाखाय जोंहा मोनसे अफिस नांगौ जानायलाय जों हा नागिरबाय हाखौबो दिनै अननानै जोंनो बिटिसि सरकारा जइन्ट सेक्रेटारिनि बे समाव जइन्ट सेक्रेटारिया लेन्ड एलटमेन्ट जोंनो होदोंमोन गासै लेन्ड एलटमेन्टआ जाबाय 7 खथा 5 लेसामोन दा बिनि बिथोराव जों सारेन्डार एन्ड बि वेलफेयार एस'सिएशननि नामावहाय 4 खथा 5 लेसा जोंनि आखायाव दङ आरो माखासे 3 खथा 6 लेसाखौ एक्स बिएलटि बिथांमोननो जों हगारनानै होनाय जादोंमोन आरो जोङो समानै रानलायनानै जोङो जोंनि अफिस गावबागाव जोंहा अफिस दङ सारेन्डार एन्ड बि वेलफेयार एस'सिएशनाबो आरो एक्स बिएलटिफ्राबो बिथांमोनाबो गावसिनि अफिसाव दङ दा बिनि गेजेरावनो जोङो जोंनि एक्स एन्ड बि आरो बिएलटिनि गेजेराव जितु अनलायनाय जितु भिउ अफ एक्सचेन्ज बेखौ जों खालामलायोमोन दा जियानो जाथोंसै जोंहा बे हा एलटमेन्ट मोननायनि उनावहाय जोङो बिभिन्न जोंनि दाबि दावाफोरखौ जोङो सरकारनाव दाबि खालामबोदों नाथाय दिनैसिमहालागै जोङो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै दा बिनिखाय जोङो सम सम जोङो सरकारनि खाथियाव दाबि दावा खालामबोदों
आरो बेनि गेजेरावनो जोंनि गेजेराव आरो माखासे जोंनि लोगोफ्रानो जायफ्रा माने बिबानगिरि सारेन्डार एन्ड वेलफेयार एस'सियेसननि जिथु बिबानगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो मेम्बार्स साथामसो मानसिफ्रा बे हाखौ फाननायनि मोनसे षड़यन्त्र खालामदोंमोन। बे जाबाय 2016 मायथाइयाव जनेन्द्र बसुमतारिया बे हाखौ गावनि पार्सनेल नामावहाय ट्रेन्सफार खालामनानै लादोंमोन 2016 मायथाइयाव आरो बिनि उनाव 2018 सनावहाय गावनि हिन्जावनि नामाव अनसुमै बसुमतारिनि नामाव ट्रेन्सफार खालामनानै लादों। दा बे 2004 सननिफ्राय बे माबाया 2018आवहाय बे घटनाया जेनेबा षड़यन्त्रनि गेजेरजों गाव गावनि पार्सनेल नामावहाय ट्रेन्सफार खालामनानै लानायखौ जों नुबोदों। आरो बिनि उनाव जोङो बे जाथायखौ नुनानै जोङो माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरथ' साथामल'सोमोन जेनेबा जनेन बसुमतारि प्रेसिडेन्ट, बिलिफां ब्रह्म बिथाङा सेक्रेटारिमोन आरो बलुआ बिथाङा मेम्बारमोन। बिथांमोन साथामा माने मोनसे फल्स मिटिं मोनसे बिथांमोना कल खालामनाय देखायदों आरो बेहाय माने प्रप'जाल लानाय देखायदों फल्स बेबो आरो बाहाय जायफोर एटेन्ड थानाय देखायदों बेबो जोंनि गासिबोनि नामखौ होदोंब्लाबो बाव रावबो सिगनेचार गैयामोन। दा साथामजोंनो बिसोरो सोरखौबा नाम देखांजोबनानै मोनसे प्रप'जाल लानाय जादों जे बे हाखौ माने सासे व्यक्तिनि नामावहाय ट्रेन्सफार खालामनाय जाथों। दा बेनो जाबाय जनेननि नामावहाय आरो जनेना उनावहाय बे हिन्जावनि नामाव खालामनायानोसै आरो दा बे बुस्थुखौ नुनानै जोंनि सिन्था धाराया नैबे एसे सिन्था खालामलायनानै बेबायदिबोथ' जानाय नङा, जों मोनसे गोदान बडि खालामनांगोन, जों रिसाफल खालामफिननांगोन जोंनि कमिटिखौ, नङाबा बे हाखौ बिसोर साथामानो फाननानै जागोन ओरैबायदि मोनसे जोंनि गेजेराव सावरायलायनाय जाबाय आरो दा बेनिखायनो जोङो 2019आवहाय जोङो गोदान मोनसे कमिटि रिसाफल खालामबाय आरो बे रिसाफलावहाय जोङो खालामनानै नैबे माबाखौ राइटिं पेड दङ, बे राइटिं पेडनि नामखौ आं खिन्थाना होनोसै। प्रेसिडेन्टखौ जोङो केसुराम दैमारिखौ होदोंमोन, जेनेरेल सेक्रेटारिखौ दुलाल बर'खौ होदोंमोन, भाइस प्रेसिडेन्ट रंगा बर', खनिन दैमारि, प्रेमचन्द दैमारि, एसिस्टेन्ट सेक्रेटारि, जइन्ट सेक्रेटारि दिलीप बसुमतारि, पाब्लिसिटि सेक्रेटारि नुहुरसा मोसाहारि, एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि दुर्गेश्वर बर', अर्गेनाइजिं सेक्रेटारि नकुल बर', एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि दरबिन नार्जारि, फाइनान्स सेक्रेटारि इन्द्र मोहन बसुमतारि, एसिस्टेन्ट फाइनान्स सेक्रेटारि अमल बसुमतारि, बिदिनो एडभाइजाराव नीलेश्वर बसुमतारि, दिलीप ब्रह्म, बलराम नार्जारि, देबेन बर', निपिना स्वर्गियारि, अफिस सेक्रेटारि रागा राजा नार्जारि, एसिस्टेन्ट अफिस सेक्रेटारिया गणेश नार्जारि। दा बे गासै 19 जन मेम्बार्सफोर दङ। दा बे जाय बिथां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि, बे बिथां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारियानो बे बिबानखौ लानाय जादों जे बे जनेन बसुमतारिमोन जिहेतु हा ट्रेन्सफार खालामबाय, बे ट्रेन्सफार खालामनायखौ जोङो लाबोफिननानै जोङो जोंनि सारेन्डार एन्ड वेलफेयार एस'सियेसननि नामाव लाबोफिननो होननानै ट्रेन्सफार खालामफिननो होननानै जों बे कमिटि 19 जिथु कमिटि रिसाफल खालामनानै जोङो होदोंमोन बे केसुराम दैमारि आरो दुलाल बर' बेनि दैदेननायाव। नाथाय दुर्भाग्य भाबै बिथांमोना बे गासैबो खामानिखौ माने जों जयै नांनायनि गेजेरजों जोङो अल सारेन्डार एन्ड वेलफेयार एस'सियेसनाव जों लाबोफिननो हाबायमोन, खिन्थु थांनाय 2022नि जुन मासावहाय बिथांमोना माने सेक्रेट मोनसे मिटिं जलायनानै बे सारेन्डार एन्ड वेलफेयार एस'सियेसनखौ डिजल्भ खालामथारनानै मोनसे ग्रिन भेलि अर्गेनाइजेसन बिथांमोना दादों NGO हिसाबै आरो बाहाय बिथांमोना दानाय लोगो लोगोनो गासैबो हाखौ गावसोरनि ग्रिन भेलिनि नामावहाय हस्तान्तर ट्रेन्सफार खालामजोबदों आरो
10 लेसा हाखौ बिथांमोना 13 लाखआव फानदों सासे लकेल कन्ट्रेक्टरनि नामावहाय। दा बेबायदि जाथायखौ नुनानै जों दिनैहाय दुखु मोनदों, खारन बिथांमोना जोंनि जिबिलाक नैबे 12 जन कमिटि दङ मेम्बार्सफोर, दा 12 जनानो जों रावबो मिथिया बिथांमोना जेबो डिसिसन लानो थाखाय मिटिंबो लिङाखै, एग्जिकिउटिभबो लिङाखै, जेनेरेल मिटिं लिङाखै। दा जोङो 12 जननि अनगायै बे 7 जना बे हा फाननाय आरो हा ट्रेन्सफार खालामनाय खामानिखौ बिथांमोना मावखोमादों। बेनिखायनो जों दुखु मोनदों आरो दुखु मोननानै जोङो सार्कल अफिसारनाव जोङो कमप्लेन खालामहैदों। कमप्लेन खालामहैनाय लोगो लोगोनो बिथाङा नोंथांमोनाथ' एखेसोमोन, माबोरै जाखो जोंबोथ' मिथियाखिसै, जों सानबाय मा नोंथांमोना ज' फैनानै एखेलगे ट्रेन्सफार खालामलायबाय ओरै होननानै सानदों होननानै बिथांमोना बुंबाय आरो। दा जुदि बिदिब्ला जोङो हियारिं मोनसे खालामनोसै, बे हियारिंआव नोंथांमोना मोननैबो पार्टिया फैनांगोन, सहयोग होनांगोन, ओमफ्राय जाय पार्टिया रिलिभेन्ट डकुमेन्टसफोर दङ बिथांमोना साबमिट खालामोब्ला जायफ्रा माने एक्सेप्टेबल बिथांमोनखौ जोङो बिदिनो बे हाखौ जोङो ट्रेन्सफार खालामना होफिनगोन होननानै बिथांमोना बुंदों। दा बिदि हिसाबै जोङो थांनाय 27 सेप्तेम्बरावहाय फार्स्ट हियारिं जादों। बे हियारिंआव जोंनि गोजाल' फैनानै बिथांमोना फैयाखै, बै मोनसे ग्रिन भेलिनिफ्राय रावबो मेम्बार्सफोर ओइदिनखालि फैयाखिसै। बेनिखाय बिथांमोना सार्कल अफिसनिफ्राय डिक्लेरेसन होबाय मा बिथांमोना जिहेतु फैयाखिसै, कअपारेसन होआखिसै अफिसजों, बेनिखाय जोङो नोंथांमोननि जिथु हानि प्रब्लेम, बे हानि प्रब्लेमखौ जोङो अल एसएनडिबि वेलफेयार एस'सिएशननि नामावनो जोङो हस्तान्तर खालामफिननाय जाबाय ओरै होननानै बिथांमोना क्लियार भार्डिक्ट होदोंमोन। खिन्थु सप्तासेनि उनावहाय बै ग्रिन भेलिनि सासे सोद्रोमाया उमेश नार्जारिया अफिसाव थांनानै बिथाङा बुंहैबाय जे जोंथ' मिथियाखै माला हियारिं जाखो, बे हियारिंखौथ' जोंनो रिटेन भाबै जोंनो जनायाखै, बेनिखायनो जों बेखौ गनायनो हाया, हियारिं जोंनो नांगौ ओरै होननायखाय जोंखौ माबाया सार्कल अफिसारा लोगो हमफिननानै बुंबाय जे बिथांमोनाबो जिहेतु कमप्लेन होफिनबाय, बिथांमोनखौ लिंहरिया जोंनानो भुल जाबाय, खारन जों रिटेन लेटार हराखै ओरै होननानै बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामफिनबाय जे नोंथांमोनाबो फैफिनदो, बिसोरखौबो जों लिंहरफिननोसै होननायखाय थांनाय 7 अक्ट'बरावहाय हियारिं खालामफिनबाय सार्कल अफिसारा, आरो बाहाय जोंनिफ्राय 2 आरो ग्रिन भेलिनिफ्राय 2 रिप्रेजेन्टेटिभ बिबाय सार्कल अफिसारा। बारा हाबनानै लाब गैया, 2 फैदो होननायखाय जों रिप्रेजेन्ट हिसाबै 2 जोंनिफ्राय आरो बिसोरनिफ्राय 2 थाबाय। बेवहाय जोंनि दान्थे बिथान्थिनि गेजेरजों बिथांमोनाथ' जिहेतु फर्स मोनसे अर्गेनाइजेसन दानाय आरो हा हुखौ फानखोमानाय आरो 2 नम्बरि भाबै माबा जमाबन्दी खालामनाय, बेफोरखौ गासैबो नोजोर होनानै बिथांमोना बे सारेन्डार एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि नामावनो फाइनाल भार्डिक्टखौ होबाय। दा बेबायदि हिसाबै लास्ट सोंस्राबावदोंमोन, बुंदोंमोन आरो जे नोंथांमोना मादार एस'सिएशन बे अल एसएनडिबि वेलफेयार एस'सिएशनजोंनो रायलायलायनानै मिलायनानै थादो, खारन 2 मोनथाम बिदि जानो नाङा, गाज्रि मोनलायनाय जानो नाङा, नोंसोरो ज' सिन्था खालामलायनानै रायलायफिनदो होननानै बुंदोंमोन सार्कल अफिसारा। दा बेवहाय जनेन ग्रिन भेलिनि प्रेसिडेन्ट जनेन्द्र बसुमतारिया बुंबाय सार्कल अफिसारखौ जों बिथांमोनजों गनायनो हाया, जोंनि सेपारेट भाबै जोंनो नांगौ, गतिके जों बेखौ केस होगोन सार जों जाहैबाय। केस होयोबा नोंथांमोननि खोथा होनना बुंबाय सार्कल अफिसारा। दा बेबायदिनो बिथांमोना जोंखौ केसबो होमारबाय। केस होनानै दिनैहाय जोङो माबाया उदालगुरि थानानि आइसिआ फैनानै जोंनि अफिसावहाय मिटिं खालामनो होदों आरो गासैबो सोद्रोमाफ्रा फैदों, फैनानै
फैनायाव बिथांमोना जोंखौ जिहेतु कर्टनिफ्राय थानायाव डकुमेन्टसा फैबाय थानायाव दा बेबायदि हिसाबै इनभेस्टिगेसननि प्रयजन दं होननानै जोंनि अफिसाव हाबफैदोंमोन आरो जोंजों रायज्लायनानै बिथांमोना साब्रै जायखौ एक्युज खालामदोंमोन साब्रै जेनेबा रंगा बर' रागा राजा नार्जारि जोंनि सेक्रेटारि खोमथा खनिन्द्र दैमारि आरो सचिन मोसाहारि बिथांमोनखौ थानायाव लांनानै लेंहरनानै इनभेस्टिगेसन खालामदों सोंदों बिथांमोननाव डकुमेन्टसा फैबाय थानायाव दा बेबायदि हिसाबै इनभेस्टिगेसननि प्रयजन दं होननानै जोंनि अफिसाव हाबफैदोंमोन आरो जोंजों रायज्लायनानै बिथांमोना साब्रै जायखौ एक्युज खालामदोंमोन साब्रै जेनेबा रंगा बर' रागा राजा नार्जारि जोंनि सेक्रेटारि खोमथा खनिन्द्र दैमारि आरो सचिन मोसाहारि बिथांमोनखौ थानायाव लांनानै लेंहरनानै इनभेस्टिगेसन खालामदों सोंदों बिथांमोननाव दा सोंनानै बिथांमोना दा मा मा रायलायखो दा बिथांमोना बुंगोन दा बेखिनि आरो दा बुस्थुआ जोंनि हाखौनो ग्रिन भेलिया गावसिनि नामाव हस्तान्तर खालामदोंमोनब्लाबो दिनैहाय क्लियार जाबाय जे मा होनो सार्केल अफिसनिफ्राय जोंनो फाइनाल डिक्रिखौ होबाय जे सारेन्डार एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि नामावनो थाथों ओरै होननानै दा जोंखौ जिहेतु केस होबाय बे केस होनाय हिसाबै जोंबो क्रस केसखौ जों होनो गोनां बायद' जाहैबाय फैगौ 23 डिसेम्बरावहाय जोंनि फार्स्ट हियारिं जागोन बे हियारिंखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय जोङो एटेन्ड थानानै हियारिंनि रिजाल्टआ मा फैयो बेखौ जोङो नेनांसै दा जियानो जाथों दा गुसुङै आं बेखिनिखौनो नोंथांनिसिम बुंनानै दोनथ'नाय जादों।